अ थांनायमोन नों थांनायमोन ओंखाम ओंख्रि संनायाव फैलायबाय नानिया अ थांनायमोन होनदों लामायाव थांदों हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबो बरायहरनाय थाबाय आरो जुनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जुनाफोर लोगोफोर नै आङो दा ओंखाम ओंख्रि संनाय स्टार्ट खालामग्रोनोसै आरो मा मा ओंख्रि सङो बेखौनो नोंथांमोना एसे दिन्थिनोसैलाय ओंखाम संग्रा सिङाव हाबफैबाय आङो नायलांबाय थादो बिदिब्ला जुनाफोर लोगोफोर मैगंखौ सायखांबाय आंहा नै थास' बिबार संगोन आरो थास' बिबार ना गोरान ओमफ्राय साम' एरख'नाय ओमफ्राय दालि संगोन आरो नै सायखांबाय थास' बिबार ना गोरान आरो लोगोफोर ओमफ्राय साम' एरख'नाय फ्राय ओमफ्राय नै दालि जहल संगोन आरो नै सायखांबाय रेडि खालामजोबखाबाय आरो आब'आ नै दालि रुनाया जाबाय नै आंना नै थाव सेरनोसै दै होनानै लोगोफोर आङो दालिखौ दै होनानै गोदौहोफिनबाय आरो ओमफ्राय नै सामब्राम एवनानै हरनोसै आरो दालियाव थाव सेरनोसै नैखौ ओमफ्राय सामब्रामजों फानलुजों एवनायखौ होसननोसै आरो लोगोफोर आं दा साम' एरख'नाय फ्राय एवनोसै दालिखौ थाव सेरखांबाय नै दा साम' एरख'नाय फ्राय लोगोफोर एवथ्रमनाय जाबाय आंना दै होनोसै आरो दै होनानै होनोसै साम' फ्राय आरो लोगोफोर मैया बायनानै लाबोनायमोन ओमफ्राय बेखौनो एरख'बाय आरो नै फ्राय जानो होननानै दालियाबो मोनबाय लोगोफोर जेला मोनबाय आरो गरम नै लोगोफोर आंना साम'नि दैया रानबाय माला माला दै एसे होफिननोसै आङो मस्ला मस्लि मोननो थाखाय गोखै होनानै संनो नागिरदोंमोन आरो गथ'फ्रा जाया दोननायखाय जेबो होनो मोनासै गासै फ्राय गोथां एवथ्रमबाय आरो गाव गोजासो संनांबाय खोबहाबनानै दोनसै आरो लोगोफोर साम' फ्राया मोनबाय आंना मोजां फ्रेट फ्रेट मिलायनाय आङो मोनबाय थास' बिबार संसै एबार थास' बिबारजों ना गोरानजों साम'आबो मोनबाय दालियाबो मोनबाय आरो थास' बिबारखौ संदों अ थांनायमोन नों थांनायमोन ओंखाम ओंख्रि संनायाव फैलायबाय नानिया अ थांनायमोन होनदों लामायाव थांदों दै होनोसै दै गुदुंसोखा दै गुदुं फुदुंनोसै आरो
थोजासेनि दै होबाय आरो खोबहाबना दोनसै लोगोफोर आंना थास' ओंख्रिया नै गेब्लेजोब्बाय आरो आङो माबा होनसै ना होनसै नाथुर गोरान ना गोरान होनसै ना गोरानजों नाथुर गोरानजोंखौ होनसै आरो सुनानै होबाय आङो दसे खोबहाबना होनसै दोनसै ना गोरान मोनसान्दि लेबु सेबना होनसै आरो थास' ओंख्रियावनो गोखैया लेबुखौ होबाय आरो खामब्रेंगा होआसै नै लोगोफोर ओंख्रिया मोनबायानो आरो आङो मस्ला मस्लि होनसै थास' बिबारजों ना गोराना सामब्राम गुफुर देनाय जिरा पाउडार गरम मस्ला पाउडार होबाय लोगोफोर दसे खोबहाबबानो मोनबाय आरो लोगोफोर मोनबायानो आंना ओंख्रिया नै बरिया टेस्टि नुखाथारबाय नै लोगोफोर मोनजोब्बाय आंना ओंख्रिया फाइनालि खांनोसै आं दा थास' बिबार ओंख्रिखौ ओंखाम जानोसै लोगोफोर आंना थास' बिबारजों ना गोरान नै साम' एरख'नाय फ्राय ओमफ्राय दालि आरो नै ओंखाम जानोसै लोगोफोर आंहा थास' बिथ'राइजों ना गोरान ओमफ्राय नै साम' एरख'नाय फ्राय दालि जल गासै माबाया साम' एरख'नाय फ्राया जाबाय नै लोगोफोर सानजौफुनि ओंखाम नै लोगोफोर आंहा दिनैबो नै ओंखाम ओंख्रि संखांनानै माइरं एसे जावनानै लाबावनोसैलाय आरो नै मैयाहाय बस्थासे जावबाय आरो ओमफ्राय नै दिनैहाय बस्थासे जावनोसैलाय बस्थासे दंबावो आरो बेखौ मालाबा जावनोसै बांद्राय बुरजा जावनानै लाबाबो गाज्रि जायो नालाय माबा एम्फौ जायो आरो बांद्राय साफा खालामबा जुजायैनो दोननांगौ जाख'नो हाया नालाय मैया बस्थासे ओमफ्राय दिनै बस्थासे जावनोसै आरो लोगोफोर माइरं जावनोसै आङो दा माइरं जावनानै लानोसैलाय गरम ना ओमफ्राय मैया बस्थासे बार नागारलाय जावबाय आरो ओमफ्राय नै दिनैबो बस्थासे जावनोसै आरो थोगासेयावनो महनबा 6 मन सौजायो नालाय ओइ जोंना थालिर फोमोननाय दं मोनथ'वाखै मालभग थालिर आरो न'नि मोननायबा जाजासिगौमोन गरमाव सान्दुं गोसायाव मोनहांहां जाबाय बिलासिया फार्स्ट बिदाया माइरं जावहोलां जाहोलां जाजागौमोन आरो लोगोफोर मोननाय मोनबा नै लोगोफोर साहा लोंनोसै आरो नै साहा फुदुंना होफैबाय फिसालाया आंना नै स्कुल बन्द नालाय फिसाला गिदिरा दासान्दि न'आव दंफैयो आरो स्कुल खुलिथ'वाखैसोना ओमफ्राय फिसाला उन्दैना स्कुला खुलिबाय आरो ओमफ्राय नै फिसाला गिदिरा आंनो साहा फुदुंबाय रानथाब जाजोब्बायनो नै केमेरायाव थाफानो लाजियो आरो होनानै गोख्रै खारलांबाय बिसिना 1 थारिखनिफ्रायसो खुलिगोन आरो बिसिना ओइस नालाय 15 मोना खुलिबाय आरो दा साहा लोंगासिनो दं
ओरैबायदि गोदै जाबाय गथ'निफ्रायनो फुदुङो आरो फिसाला गिदिरा हस्टेलाव थाहैयि समनिफ्रायनो आवगायनिफ्रायनो साहा फुदुंना होफैखायो आरो बिमा माइरं जावबा दाबो न'आव फैनानै साहा फुदुंना होबावबाय आरो जि गोदैखा ओरैबायदि गोदै लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय सनाफोर।